नै मैदेरा बेनो बियावनो गाखोदोंमोन आं दायो गाखोखांबाय बिथांमोना माने दायो मोनानायखाय मानसि थिखांला बिथांमोना थांबाय दायो जोब्बाय मैदेरनि माबाखौ बिथांमोना खोमोरसिगोन आं दायो बिनिफ्राय ओंखारबाय स' गोजोननाय थाबाय Parking buat jalan anda. Jakanannya ini udah dari ini loh. Hello guys, welcome back my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel बयखौबो गिबियावनो गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननिसिम बावहरग्रोनाय थाबाय दिनैनि गोदान फ्रेश भिडिअ आरो नोंथांमोनखौ बयखौबो बरायग्रोनानै लाबाय स' दिनै आं नोंथांमोनजों मोनसे ब्लग भिडिअ खालामनो होननानै सानदों दिनै आं दैजिं फेस्टिभेलाव दंफैयो नोंथांमोनजों आं दैजिं फेस्टिभेलाव देखायनो होननानै फैदों 27 डिसेम्बरनिफ्राय जागायजेननानै दिनै 7 जानुवारि 2020 दिनै दैजिं फेस्टिभेला जोबथा सान बे जोबथा सानाव आं दिनै फैदों बेयाव जास्ट नोंथांमोननो देखायनो थाखाय मोनसे ब्लग भिडिअ बनायनो थाखाय बेयाव फैनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायगोन मानो होनना बुङोब्ला आं दिनै फार्स्ट टाइम बे दैजिं फेस्टिभेलाव फैदों बेयो गासै पार्किं बेयाव जों दायो पार्किं खालामगोन जोंनिया गारिया ओइ बे नुदोंना बेयाव लोगो सानै दङ आंजों आदा फैफादों सानै गोमदोन आदा लोगोसे आरो रिंसार आदा बेजों सानै फैदों गासिबो दे स' जों गारिखौ पार्किं खालामनो नागिरदों गिबियावनो जों आरो बिथिं हाग्रामा होननाय माबाया दलङा ओइ गोजौखौ नुदोंना दलङा बेनो स' जों दायो गाहायाव फैबाय बियो पार्किं खालामग्रोना लाग्रोनो नागिरदों ओमफ्राय जों दायो दसे उनाव जों फिल्डआव हाबहैगोन दैजिं फेस्टिभेलाव स' आसा खालामो नोंथांमोना बयबो नायगोन बे ब्लग भिडिअखौ स' फाइनालि जों दायो दैजिं फेस्टिभेलाव जों हाबनो थाखाय थियारि जाबाय जों दायो बे काराव गाखोनोसै दायो जों सिङाव हाबनोसै दैजिं फेस्टिभेला जोंहाय जादों जों दायो हाबनोसै कारा बेनो जों दायो हाबनोसै काराव गोमदोन आदा लोगोसे आरो आदा लोगोसे बे गुमै आंनिनो लोगो गुमै जानि स' जों दायो दैजिं फेस्टिभेलाव जों हाबनोसै स' आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थागोन स' लेट्स स्टार्ट नाउ बै दलंनिफ्राय जों फै बिथिंहाय जों दायो बिथिं फैबाय स' जों दायो मेन गेटआव थांगोन मेन गेटआव थांनानै जों फार्स्ट अफ अल टिकेटखौ दानना लाग्रोगोन टिकेट दाननायनि उनाव जों दैजिं फेस्टिभेलनि जा प्रग्राम जानाय बेयाव गोबां रोखोमनि दङ बेयाव जों थांनानै नायगोन बेयाव मा दङ मा गैया लोगोसे आं नोंथांमोनजों दिन्थिगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दिनै जोबथा सान दैजिं फेस्टिभेला दिनै बिदाय लासिगोन दैजिं फेस्टिभेला 27 डिसेम्बर 2019 मायथाइयाव बेयो स्टाब्लिश जादोंमोन बिनि उनाव दिनै जोबथा 7 डिसेम्बर दिनै जोबथा जागोन जों
दायो जों कारजों फैदों लोगोफ्रा एसे दखानाव थांदों बिसोर बिथांमोना दसेनाव फैगोन दखान थांखांनायनि उनाव जों सिदा बे लामाथिं थांबाय थादों जों बेयाव थांगोन सिदा जों मेन गेटआव थांगोन मेन गेटआव थांनानै टिकेट लागोन टिकेट लानायनि उनाव जों डाइरेक्ट जों थांगोन दैजिं फेस्टिभेलनि जा प्रग्राम जानाय बेयाव जों हाबहैगोन स' आसा खालामो नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थागोन ब्लगखौ आंनि गोदान स' आंनि बे ब्लग भिडिअ'आ गोरोन्थिफोर जालांनोबो हागौ ओंखायनो आं नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ निमाहा बिग्रोनाय थाबाय मानो होनना बुङोबा आं एसेबां रोंगौथि नङा मानो होनबा ब्लग बनायबाय थाया ओंखायनो आं आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअ'खौ जोबजासिम नायगोन आं बेखौ मिजिंथिनाय थाबाय आरो मोजां नांदोंबा नोंथांमोना कमेन्ट्स आरो लाइक्स हरबानो जाबाय बेखौ मिजिंथिनाय थाबाय बयनिसिमबो ये मेला बड़ा ही खास है जो आई नदी के पास है यहाँ टेस्टी वाला खाना है यहाँ म्यूजिक मस्ती गाना है यहाँ खेलों की वैरायटी है और फन का बड़ा खजाना है Kasih मेला में किंगी दी मेला Dwijing Kasih मेला में किंगी दी मेला Dwijing Oh be a festival Dwijing है सब मेलों का किंग ये है फेस्टिवल Dwijing है सब मेलों का किंग स' फाइनालि जों सफैबाय आं नोंथांमोनखौ बयनिसिमबो निमाहा बिनाय थाबाय आं मानो होनना बुङोब्ला आं निमाहा बिनायनि जाहोना बेनो जाबाय जे जोङो मेन स्टेजनिफ्राय जोङो फैनाय जायासै मेन स्टेजनिफ्राय जों फैनाय जायासै बयनो आरो बिनि भिआइपि कार्डजों जों साइटिंनिफ्राय फैनाय जाबाय भिआइपि कार्डजों फैनाय जाबाय ओंखायनो जों मेन गेटथिं हाबनाय जायासै जों फ्रियावनो हाबबाय टिकेट दाननो गोनां जायासै बिथां आदानिसिम साबायखर जाबाय जोंखौ भिआइपि कार्डआव सोनायनि थाखाय बे जाबाय गोमदोन आदा लोगोसे रिंसार आदा बिसोर सानैयानो फैफादों जोंजों जमा जों दायो जोंनिफ्राय जों हाबदों बिथिंनिफ्राय जों स्टार्ट खालामसै आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थागोन ये फै बयबो बे मेलायाव आइ दैमानि बालाबारियाव बायदि बायदि रोखोमनि गेलेनाय रंजा बाजानाय जों बुंफबनाय आरो थाबावगोन बाहाय मिनि खुसिजों उसिफावनाय फाइनालि जों दायो मेन स्टेज प्रग्रामाव जों थांनो नागिरदों बिथिं मेन प्रग्राम कालचार प्रग्रामा बिथिं सोलिगासिनो नै बिथिंहाय बेयाव सोलिगासिनो बेयाव मेन प्रग्रामा सोलिगासिनो जों दायो बेयाव थांनो नागिरदों जों दायो थांबाय थादों आसा खालामो नोंथांमोना बेखौ नायबाय थागोन स' बेयाव दायो आं आसा खालामो बे सेराव थांनो नाजागोन खाथियाव थांनानै नोंथांमोननो ब्लग दिन्थिनो नाजाबाय थागोन दायो जों नुदोंना बेयाव ड्रेस शपखौ नुदों बेनि खाथि सेराव थांनो नागिरदों जोबोद गोदान ड्रेस सुनानै दायो जानो हागौ बेखौ बिर होगोन स' दायो जा डिजिं खालामदों आइ लाभ दैजिं बेखौ नायनो थांनो नागिरदों आं बेखौ नागिरनानै मोनबाय आं जोबोद नागिरबाय मानसि दङमोन जों मेन गेटथिं हाबाखैमोन जोङो दस्रा लामाथिंसो हाबदोंमोन ओंखायनो दायो आं आइ लाभ दैजिं जानाखि डिजाइन खालामना दोननाय बेखौ आं नायनो होननानै थांनो नागिरदों बेयाव बोरै सोलिगासिनो दिनै लास्ट हिसाबै जोबोर मानसिफोर भिर जादों दायो मोनानो हमबाय दायो बिनि सेराव खाथियाव थांनो नागिरदों दायो थांदोनि माने भिडिअनि क्वालिटिया माने एसे प्रब्लेम जागोन मानो होनना बुङोब्ला दायो खोमसि जाबाय अब्लाबो नोंथांमोना जास्ट नायलांबाय थाबानो जाबाय आं बेखौनो गिबियावनो आं नोंथांमोनखौ निमाहा बिनाय थाबाय जाहाथे आंनि
भिडिअ क्वालिटिया गाज्रि जानायनि थाखाय दायो आइ लाभ दैजिं बेयाव थांनो नागिरदों फैयो आं दायो आइ लाभ दैजिं जा डिजाइन खालामना दोननाय आं बिनि सेराव सफैबाय आं दायो बिनि सेराव दायो थांदोनि एसेबांलाय मानसि गैया नै नुदोंना एसेबां मानसि गैया बेनो आइ लाभ दैजिं आं आरो बिनि सेराव थांनो नागिरदों दायो बिनि सेराव थांबावगोन फैयो बिनि सेराव मोनफैबाय आइ लाभ दैजिं दायो मोनफैबाय मानसिफोरा दायो फटक लागासिनो दिनै जोबथा सान दैजिं फेस्टिभेला स' आंबो फटक मोननैसो लानो ओंखायनो आं बिदि ससे दरखौनो सानबाय फटक लानो सानदों आं बेयाव आइ लाभ दैजिङाव ओंखायनो नायलांबाय थाबानो जाबाय आं दायो फटकखौ लाखांबाय आइ लाभ दैजिङाव दायो आं बहा मोनहैगोन बेखौ साननोसै मानो होनबा आं जायगाखौ मिथिजोबा माथिं बहुत गोदोर नालाय ओंखायनो आं दायो थांनोसै माथिं दङ आदा मोना एसे बेरायनो थांबाय आं हारसिं दायो बेरायगासिनो दङ दायो जोंनि बर'नि एलबाम बेयाव सोलिगासिनो बेयाव दिन्थिगासिनो स' बिनि सेराव थांदोनि नङा होमबा दायो गुबुन मोनसे जायगायाव थांलायनोसै दा मा मोनहैयोसै नङा होमबा गुबुन मोनसे जायगायाव थांनो नाजानोसै आं नायलांबाय थाबानो जाबाय नोंथां सब मेलों का किंग ये है फेस्टिवल ड्राइविंग है सब मेलों का किंग ये है फेस्टिवल ड्राइविंग ये है फेस्टिवल ड्राइविंग कसब मेला ने किंग ये मेला ड्राइविंग कसब मेला ने किंग ये मेला ड्राइविंग ओ बियो फेस्टिवल ड्राइविंग थारैनो नङाना असम जोंनि आसाम सब मेलों का किंग ये है फेस्टिवल ड्राइविंग है सब मेलों का किंग ये है फेस्टिवल ड्राइविंग ये है फेस्टिवल ड्राइविंग फाइनालि आं दायो नै मैदेरनि खाथियाव दङ आंबो दिनै फार्स्ट टाइम मैदेराव गाखोनो होननानै सानदों दिनैसो फार्स्ट टाइम आं मैदेराव आं दायो बेयाव गाखोगोन दायो फार्स्ट अफ अल आं जानो हागौ टिकेट लानांगौ टिकेट लाग्रोदोनि टिकेटआ बेसे लायो बेखौ मिथिया नै टिकेट माबायाव थांग्रोना लाग्रोदोनि टिकेटआ बेसे लायो सोंना लाग्रोदोनि खबर আজি তো দুই দিন ফেস্টিভেল লাস্ট না ঠিক আছে দে আমি কাজিৰঙাতে আহিছোঁ ঠিক আছে দে তো गोजोननाय मोनबाय
Thank you. কাজিরাঙা ফরেস্ট ডিপার মানর ঠিক আছে দে। जों दायो मैदेरनिफ्राय ओंखारनोसै नय दादा मैदेरनिफ्राय এতিয়া ওলাম ন मैदेरा बिनो बियावनो गाखोदोंमोन आं दायो गाखोखांबाय बिथांमोनाबो माने दायो मोनानायखाय मानसि थिखांला बिथांमोना थांबाय दायो जोब्बाय मैदेरनि बिथांमोना खबरसिगोन आं दायो बिनिफ्राय ओंखारबाय थाबाय गाखोनो मोननानै गाहाम नांबाय बिथांमोना मैदेराव थिखांनो नागिराखैमोन बिथांमोना जोबोर रिकुवेस्ट खालामबाय माने आंखौ थिखां होननानै आं बिथांमोननो देखायनो थाखाय बुंनाय जाबाय थ' जोबोर गोजोननाय मोनो मैदेराव दिनै फार्स्ट टाइम गाखोनो मोनबाय थ' आरो दा नेक्स्ट